गिख्रंथाव हमायसा लोगोफोर फेसबुकआ दसे उन्दुलांसनदोंमोन बेयावनो सिख्लाफोरनि महरा बुगालाजोब्बायमोन बेरा फारसे आरो बिथाङाबो हरसे गाबबाय थाबाय मा जागोन आयदा गाबदोंबा आरो बै जेनेबा हाजार हाजार लाख फलोवार गोनांफोरा माबायदि दंमोनथाय माबायदि दङमोन मा अबस्थायाव दोंहैयोमोनथाय फलोवार बुरजाफोरा औ फैसा आर्निं जाबाय थानायफोरा औ जोंनियाथ' जागवाखै जोंहा माबा खर'आ एसेबां माबा जायाखै आरो खिन्थु बैसोरहा मोननो गोनांफ्रा सेस बे $1000 गोनांफ्रा नंगौना नङा $1000 गोनांफ्रा बिराद दुखु जादोंमोन बिसोरो माने इसां गिदों फालाय उन्दुलांसनदोंसोमोन मालाय फेसबुकआ दसे सम फैफिनबाय सिरि मोनबाय फाग्ला फेसबुक मालिकआ उन्दुलांसनदोंमोननो जोंनो खोन्थाहरदों बेखौनो इसेबो बुजिया नोंसोरो जानला मानला इसां बिदि दुखु खालामबा जानोसै जायालै